अबाव दं हालाया अबाव थायो हालाया खिन्था होनदों रितु नों मानो नंखाय बुंबाय थादों नों गासैबो बाथ्राखौनो मोनथिजोबो हालाया अबाव दङ हालाखौ नों नोंनि न'आव लाखिदों आं मोनथिगौ अबाव दं हालाया मोजाङै खिन्था अबाव थायो हालाया हालानि खोन्था मिथिनाया आंनि थाखाय बेसेबा इम्पर्टेन्ट अबाव दङ हालाया खिन्था होनदों अबाव थायो हालाया मा हाला मोनथिया आं हालाया अबाव दङ आं हालानि बाथ्रा जेबो मिथिया नुवाखै आं बिखौ हनै आरोबाव नों नंखायसो बुंबावदों मानो नंखाय बुङो आं नोंखौ बुजिस'नो हाया नों मिथिगौना मिथिया हालाया मोजां मानसि नङा बियो मा खालायबोखौ नों मिथिनानैबो मानो मेगनखौ नुवा नोङो बुजिनो मानो नाजायाखै नोङो आरे आं मा बुजिनांगौ आं हालाया अबाव दङ मिथिया अबाव थायो मिथिया जोंहानि न'आव फैया बियो जेबो सोमोन्दो गैया जोंहाजों आं मिथिया हालाया अबाव थायो गैया बियो आं नुवाखैयानो गोबां सम जाबाय नंगौ नामा थारमाने नोङो न'खरखौ सुख सान्तियाव थानायखौ लुबैया माबोरै सुख सान्तियाव थाया हालाया गैलानोबा मा खालायगोन बिलाय गैला हालाया गैला र' नोंखौ हालाया दंना गैया प्रुफ देखायगोन आं मा जाखो बियो फैनानैनो हालाखौसो मानो इसेबां नागिरखौ मा जादों मा प्रुफ र' नुगोन र' हालानि प्रुफ देखायगोन आं हालायादि नोंसानियावनो थायो प्रुफ देखायगोन आं जेसेबां जानांगौ जादों नों आरो हालानि थाखायनो जाजोबदों र' नै देखायनो र' आङो मा मोनदों आं नोंनि न'आव मा मोनदों बियो न'निफ्रायथ' खारखोमाबाय गामिनिफ्रायबो खारखोमाबाय थागोनसो अबाव दा थांनो अबाव थाहैनाया हामगोन खाथि खालायावथ' आलासिबो गैयालै आरो आलासिफोरनावबो थांनो हाखानाय नङा आं मोनसे खोथा गोसोखांदों आइडिया ओरैबायदि दाबसे जायगा गामि नांगौ आंनो जेराव आंखौ रावबो सिनाया र' बै सिख्लानि मुङा मामोन लायो सिखिरि बे अबे गामिनिमोनथाय मा गामिनिमोनबा आंथ' सोंनायबो जायासै बे आंनि सिगाङाव बुंदोंमोन ना बेनि एफबिनि आइजि मुंखौ बुंदोंमोन ना बियो सिखिरि बर' होनना बुंदोंमोन ना र' नाइन र' फेसबुकआव सिखिरि बर' होनना नागिरब्ला बिनि बेयाव डिटेल्सखौ मोनगोन मा गामिनि सिख्ला बियो र' नागिन र' नाय मा बियो हो नायलाय बेखौ बुंलाय मा बियो मा बियो फिननाय हो आंनो मा बियो हालानि फट' दा मा बुंगोन नोङो फिननाय हो आंनि सिगाङाव हो आंनो फिननाय मा बियो सोरनि फट' हाला बियो हाला राधाया हालानि फट'खौ बबाव मोनखो नों बे हालानि फट'खौ बबाव मोनखो बेखौनोथ' आंनो नांगौ बे फट'आ आरो बे पार्सआ मा खालायनाय नोंनि न'आव मा आंनि न'आव नोंनि न'आव दाबो नोङो जेबो मोनथिबायदि मानो एक्टिं देखायबाय थादों दाथ' नों गनायना ला बे हालाजों नोंसोरा सोमोन्दो दं होननानै हालाया नोंनि न'आव थाङो होननानै नोंनि न'आवनो थायो बे हालाया आरो नोंसोरनि थाखायनो आंनि फिसाज्ला रनिया बेबायदि जादोंमोन नों थारमाने मानसिफोरखौ सान्थियाव थानो होआ गाज्रिबाबोलाय मा खालायनो ना नङा होमबा नोंनि माबा नालाय बिहावानो जायो बियो नोंनि फिसाज्लानि नोंनि हौवायाथ' बिनि फिसाज्लामोन दाथ' फिसौज्लायाबो दङ बेनिखायनो नोंसोर जयैनो थायो बिनि उनाव आंनि फिसाज्लाया आलाय सिलाय मा बाथ्रा बुंदों नोङो जानला माला बुंबाय थानाङा आंखौ बियो मा जानला माला खोथा जाखो बे हालानि पार्स आरो फट'आ नोंनि न'नि बारियाव गोग्लैना दंमोन मिथिबाय आं नोंसोरखौ नागिरनानै थांदोंमोन नों फन हमैनि थाखाय माबा मोनसे खोथा रायज्लायनो दं होननानै थांनायावनो आं बे हालानि फट'खौसो मोनदों इसोरानो आंखौ नुहोदों बेखौ नुथों होननानै इसोरा आंखौ बे बारियाव थांहोदोंमोन हालानि फट'खौ बारियाव मोनदों बियो हे भगबान जों माबायदि नुफ्लाङासै बेखौ हालाखौ जाखालि बुथारदोंमोन जाखालि नांज्लाय खमलाय जादोंमोन बेयावनो बे हालानि मानि बेगाबो गनानै दंमोन खोमा जोंनि मेगन नोजोराव फैयासै पुलिसा नुनायफ्रा मा जागौमोन मा सानाबखौ रितु अबाव थायो हालाया बुं मोनथियालै आङो हालायाव अबाव थायो मानो माथा गरम खालायदों आंखौ मोनथिया आङो हालायाव अबाव थायो जेबो रिलेसन गैया आंहा हालाजों नों मा
सानदों आं एसेबां गाज्रि मानसिजों सोमोन्दो लाखिगोन नामा आरो आंनि फिसालायाबो मिथिया बिखौ बिबौ होननानै रावबो जेबो मिथिया बिनि बागै मिथिया आं हालायाव अबाव थायो अबाव मायो जोंफोर थायानो बेयाव मा जोंफोर थाया मा बुंदों नोङो औ जोंफोर थाला बे न'आव माब्लाबानो गाननानै थांदों नों जा जायगायाव मा हालानि फार्जार बेखौ फट'खौ मोन्दों बेफोर बुस्थुखौ जिनिसखौ मोन्दों बे जायगायाव जोंफोर थालानो माब्लाबानो गारबाय जोंफोर थाया बेयाव आरो बे जायगायाव बे बुस्थुआ मा खालायदों आं जेबो मिथिया हालाया थांदोंसो ना मासो बेफोरखौ जों जेबो मिथिया हालाजों जेबो सोमोन्दो गैया जोंहा आं एसेबांबो अन्थाइ बिखा नङा एसेबां गाज्रि मानसिजों आंनि फिसाज्लाखौ दोननो बे दा हालानि खोथाखौनो नांथाबबाय थासिगोन आंजों माबोरै खिन्थानांगौ रादायनो हालाया जि गैया हालाखौ जोंफोर बुथारनानै फबना दोनदों बे न'आवनो थार बाथ्रा बुंमारदों नामा नोङो नोंसोर बे न'आव थामारा नामा थाया मानो बुजिया आंनि फिसाफोरनि कसम थाया जोंफोर बे न'आव थाला माब्लाबानो थांबाय जोंफोर बे न'निफ्राय होमब्ला बेफोर हालानि जिनिसा माबोरै सहैखो मा मोनथिगौ दा बेफोर माबायदि थाहैखो बेयाव नों थार बाथ्रा बुंमारदोंना बे मानसिजों जेबो सोमोन्दो गैला जेबो सोमोन्दो गैया कसम आंनि फिसाफोरनि कसम जेबो सोमोन्दो गैला बे मानसिजों आरो आं मिन्थिनायाव बियो जेलावसो दंहैयो जेलाव औ खोनादोंमोन आङो मायबा सोरखौबा मायबा खालायबावदोंमोन बेनिखायनो जेलाव लांदों होननानै आरो जेबो मिन्थिला आङो दख'नाखौलाय बै गांसेखौबो मोजां नुदों र' बांद्राय दामनिखौबो नाङा र' 300सोनिखौनो गांसे लांसै बे गाहायनि माखासेखौबो मोजां नुदों दामासो बारा नामा 300सोनिखौनो गांसे लांसै दे खोथाया बेसो ओइ सैमा दंलै थास' माननाय बोरमा खुगा ओइ बे नाखाथि हिनजावखौसो लोगो मोनलायबाय सैतानमारि धान्दाबाजिसो नोङो थारमाने जोंहानि फैसाखौ लुथिनानै जोंहानिफ्राय 5,000 12,000 मानि फैसा लुथिनानै बेयाव दख'ना बायनोसो फैदों नोङो आयु एसेबां सैतानि एसेबां आखल गाज्रि हिनजाव नोङो जोंहानिफ्राय फैसा लुथिना दा दख'ना बायनो फैदों नोङो हो मा एसेबां फापिस्तहाय नोंसोरो मा एसेबां सैतान बायदि लुथिना जाग्रा मानसिहाय नोंसोरो आयु गैजारोङा होननानै बेबायदि मानसिफोरखौ थगायफिथि जागोन नोंसोरो बन थसेनि मुङाव 5,000 फैसा लुथिना लाबा आंनि हौवानिफ्राय दा दख'ना गोदान बायदों दख'ना नायदों खोनासंहाय मास्टारनि हिनजाव रावनिबो फैसा लुथियाखै जोंहा नांगौखौसो लादों होनांगौखौसो होनांगौ जादों गारमानाव लाबा फैसाखौबो होखानांगोन भरिखानांगोन एसेबां सालाक मानसि नुदों गैजारोङि जातफोरा नोंसोरबायदि गैजारोङि निखावरिफोरा बेबायदि जायो बे धोनि मानसिनिफ्राय माबायदि फैसा लुथिनांगौ बेखौनो नागिरखाबाय थायो नोंसोरो नोंहा जुदि फैसा 5,000खौ नोंखौ दा डाक्टर नायनो थाखायसो हरदोंमोन आंनि हौवाया नों बेयाव गोदान मोजां दख'नासो बायगासिनो बेनिफ्राय हे सोर ओइ मास्टारनि हिनजाव बे हाथाय बाजाराव सानथिं बायदि नांज्लायनो फैनाङाहाय खोथा गैयिनि खोथा रावनिबो फैसा जागाराखैहाय मोनथिबाय आंहा बोरमा फाननाय फैसा मोनदों बेजोंसो दख'ना बायनो नागिरदों आलासिनि हाबायाव होनो थाखाय मोनथिबाय सिखावसोहाय नोंसोरो सिखाव फैसा लुथिना लाबना माबा बायसोखौ दख'ना बायगोन गस्ला बायगोन ना बेदर बोरमा बेदर जाबानो जाबाय जोंहानि फैसाखौ लुथिना लाबोनानै साला फापि खिनायबो जागोनहाय नोंसा जोंहानि फैसाखौ लुथिना लाबोनानै जासोदोंबा खिनाय जाहाय नोंसा खिनाय जा फापिफोर थु मालायनि फैसाफोरखौ लुथिना जाग्राया गावहाबो थांजागोन नोंसाबो सानसे थांजागोनहाय मिथिखा बुंखाबाय आं थां जानला माला बाथ्रा गैयिनि बाथ्रा नांज्लायनो फैनाङाहाय हाथाय बाजारफोराव नायगोन खैथियारि हिनजाव सिखिरि बर' हरबाय र' फ्रेन्ड रिकुवेस्ट एक्सेप्ट खालायना खालाया सोरबा सिख्लाया आं फ्रेन्ड रिकुवेस्ट हरगोन आरो एक्सेप्ट खालायालासे थागोन बेयो इम्पसिबल बेबायदि जानायमोनब्ला आंनि फेसबुकआव हाजार लाइक फैनाय नङामोन आं बायदि हेन्डसाम देसिं सोर सिख्लाया लाइक मारिया सोर रिकुवेस्ट हरा सोर फल' खालाया आंखौ मोनसे फट' होब्लानो 2K 3K लाइक फैखायो आंना हिर' नङाब्लाबो हिर'सोखा आंनि फेसआ आरो बे सिखिरियालाय मा पापायाबो फैला सुगामियाबो फैला सानैबो बबावबासो थांदों नामा बेरायनो सानैबो गैया नङाब्ला सानैबो बबावबा थांदोंसो खोमा नुदों पापाया एसेबां आंखौ अननि जाबाय आगोल बेबायदि नङामोनानो आंखौ खबर लायोमोन जेराव थांबाबो केयार खालायोमोन ओंखाम जाबायना जायाखै अबाव दङ अबाव गैया मा खालायदों सानाव खेबसेबाबो फन खालायोमोन पापाया खेबसे माने खेबनैथ' खालायोमोनानो अबाव दं होननानै दा पापाया आंखौ बे सुगामिखौ मोननायनिफ्राय बे धुनाम्बारिखौ मोननायनिफ्राय आंखौ गोसोखौनो खांला फिसाजोदि दङ सासे बावगारबाय बियो बिनि अननायनि मुहिनायाव बै
पापाया फिसाजोखौबो बावगारबाय आं मोनथिगौ पापाया बिजि थायो थेवबो आगोलबो बिजि थायोमोन ना आंखौ फन खालायोमोन दा बे 24नि खोथाखौ खोनासं पापाया आंखौ सैला पापाया खबरखौनो लाया बे 24आ बियो 2 नाम्बारया आंनि खोथाफोरखौ लागाय होयो बे पापानि सिगाङाव नङाब्ला आंनि पापाया बेबायदि नङामोनानो जेसेबां हिन्जाव फाग्लायानो जाया मानो आगोलबोथ' हिन्जाव जखांबाय पापाया बेबायदि खालायामोन नाथाय बे बाराव बे आंखौ एसेबां इगनर खालायथारदों पापाया गावखौनो माबा मावरियासो मोनग्रा जाबाय आं माबा सुखुवासो मोनग्रा जाबाय आं गावनि न'बाबो गावनि न' बायदि मोनला आङो सुखुवा सैयासो मोनबाय थायो आंखौ रावबो सैला खोमा आंखौ बेबायदिसो मोनबाय थायो आं बाराबा न'आव गारना थांसिगोनसो आं गुबुन जायगायाव मानोबा गोसोखौ दुखु मोनदों पापाया आंखौ बेबायदि इगनर खालायनायखाय आंखौ खबरखौनो लाया पापाया आं फन हरबाबो रिसिभ खालायनो नागिरा बेबायदि सुखुला आं अबावबा फरायनो थाहैनो नांसिगोन खोमा बिफा जानानै फिसाजोनि खोथाखौ एसेबो बुजियाबालाय बेबायदि न'खराव थानानै माथो जागौमोन रावबोआनो बुजियाबालाय बिफाल'सो दोङो सासे बुजिनो बेबो जुदि आंखौ बुजियानो बे न'आव थानानै मा जानो मामि नोंखौ गोसोखांदों आं रावबो गैला आंहा दिनै सिखिरि मा खालामनो फैदों दे नों बेयाव मैगं खानो फैदों ना मबाइल नायनो फैदों दे माबार खाया मानो बाजैया संनो नेगासिनो है जेबो आथुर गैया बेयाव दिनैलाय बाबायाबो ओंखाम जानो फैखाया माथो क'क्राझार थांदों सोरथ' दंबावो आथुर गोंखाम जानोलाय गोबाव जेबो जाखाया 4:00-5:00 मोनजाबाबो जायो नंगौ बेटि बै अख्रां राजाया सफैसिगोनानो 2था जासिगोन खोमा 2थायानो जाबाय खोमा ओंखाम मोनजाफैयाबा दा दिले नों खाग्रोलाय आं माबा नायबाय दं जाला आरो बे सासे मानसिजोंबो एम्फौसो मबाइलनि एम्फौ मा पासालायखौ फाग्लिया एसेबां फाग्लि बायदि मिनिनांगौ जाबाय बेनो माबा रंजानायनि खोथा आरो सोरबा फ्रेन्ड रिक्वेस्ट हरनायानो नोंलाय मा बुजिनो बेफोरखौलाय एट्रेक्सन माखौ बुङो सेंग्राफोरजों रायज्लायनो मा बुङो नोंलाय मा बुजिनो जाम्बि नोंहा टिउसन मास्टार टिउसनखौनो लाबाय था फरायबायल' था नोङो बिजाबल' नायबाय था खामानि गैया नोङो सेंग्राफोरजोंबो रायज्लायनो रोङा एसेबां रंजानांगौ जाबाय बेखौनो रंजायाबा एसे हेन्डसाम दाशिं कुल नों माबा बुजिगोन नोंजों सोरबा इसिबां हेन्डसाम सेंग्रा रायज्लायफेरदों रायज्लायखायाबो नोंजों फेब्रि आब्राब्रा सासे सेंग्राजों रायज्लायनोथ' रोंखाया नाङा दे आंनो फेसबुकनि सेंग्रा नोंलाय बिदिनो बुंखागोन आरो टिउसन लानायनि बादै नोंहा माबा दंबावो हौवानि गथ'फोरा फैनो जासिगोनसो नोंना एक्सेप्ट खालायनोसै आं